आं दा दंफैयो जाहारबारि गामियावहाय 14 बेट्सनि बिथां ख्रावख्रावनि न'खरावहाय आं बिथांजों लोगोसे एसे माखासे खोथा सावरायनो होननानै फैदों जिहेतु बिथाङा भुटान एटेक अल क्लियारखौ मोनदोंमोन बे हिसाबै बिथाङा माबोरै दुखु दाहा खस्थ' मोनबोनाय बिनि बारे माखासे खोथा सावरायलांनो थोदो बिदिब्ला नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाफिननाय जाबाय मिस्टार ख्रावख्राव दे आंबो नोंथांनि चेनेलखौ बरायना लानाय जाहैबाय गोजोन्थों थ' नोंथाङा 2003 ना अल क्लियार अपारेसनाव मोनदों दुखु दाहा खस्थ' खालामनांदों माबायदि दुखु दाहा लानाङा बेखौ रायजो राजानो एसे फोरमायना होयोबा मोजां जागोन आं बेखौनो बुंनो सानो जेब्ला 2003 थारिखखौ बावबाय आङो बेसेबांबा थारिखमोन आरो जिखुनु जा 9:52 बेवहाय माने भुटान हादर आरो इन्डिया बिसोर मोननै हादरजों लोगो नांनानै जेब्ला जोंनि मोनफ्रोमबो एनडिएफबि केम्प आरो जोंजों लोगोसे जेनेबा आल्फा थाबाय केल' थाबाय माने जोंखौ माने भुटाननिफ्राय होख्लायनाय जादोंमोन आरो थिग बे समाव आंबो बे सेकेन्ड बेटेलियनावनो दनेस हाजोआव दंमोन आरो जोंना दनेस हाजोनि एसे हाजो मोनथाम मोनब्रैसो थांनांगौमोन बेखौ बारनानै जोंना मोनसे सेकेन्ड बेटेलियन दंमोन आरो आं बेवहायनो थायोमोन आरो दा बेवहायनो थानायावनो आं बे अल क्लियार अपारेसनखौ आं लोगो मोननाय जादों आरो बावहाय अल क्लियार होखारजानायावहाय ओरैनो गावनाय मानाव साबेसे ओरैनो इन्डिया आर्मिफोर गावनायावहाय साबेसे ओरैनो थैदों नोंनि आइडिया बुंनो थाङोब्ला जोंनाव सासेबो माने इन्जुर्डबो जायाखै जेनेबा थैनोबो जायाखै आरो माने आल्फानिखौ गावदों बे किल'खौ गावदों बेनिफ्राय जोंनाव बेंगल बर्डाराव मोनसे केम्प दंबावोमोन आरो बेवहाय बिदिनो 700 थायोमोन खोमा बेंगल बर्डार बबे साइडजों ओरैनो एखे बे संकस दै सेरनि हजोंहाय बोरैबा दै होनोमोन आरो रायदाकआनो जानांगौ खोमा आरो रायदाकखौ बेवहाय माने माखासे जोंनि ओरै थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय बेवहाय मोनसे केम्प स्टप खालामनाय बायदि दंमोन आरो थिनथाला होनना थिनथाला होनना बुङोमोन आरो बेखौ थिनथाला दा बेवहाय 24 जन जोंनि केडेट्सफ्रा थैनाय जादों आरो दा बे केम्पनिया थैजोबथारदों आरोखि ना माथो बेवहाय बे केम्पनिया थैजोबनानै सासेल' बासायबोदों आरो जाय बासायगिरि बिथाङाबो दा नैबे सिज फायार जाखांनायनि एकर्ड जाखांनायनि उनाव थैनाय जाहैबाय आरो ओरैनो एकर्ड जाखांनायनि उनावहाय बिथाङा मा ओरैनो लोमजानाय साजानाय बा बिदि जाबाय बायदोंमोन दां लोमजानाय साजायनायनि गेजेरजोंनो जेनेबा गावनि जेनेबा माखासे रांखावरि जेनेबा मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय बिथाङा थैबाय आरो दा जेनेबा आरोबाव ओरैनो नों बावहाय दुखु खस्थ'आथ' गोबां मोनदों बावहाय जोंथ' माने दुखु खस्थ' होनना बुङोब्लाथ' जोंनि गासिबो माने बिखायावनो बा बिखुङावनो जोंनावनो जोबजोबदों आरो बेफोर दुखु खस्थ'खौ जों दा जेनेबा हारिखौ जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा खालामनो होननानै थांनाय हिसाबै जों जेसेबांनाखि खस्थ' मोनदोंब्लाबो जोंनि गोरबोआव खस्थ' मोनदोंब्लाबो जों बेखौ माने दुखु गैया सुखु गैया जों बिदि बुंनांगौ जाहैयो आरो जिहेथु जों हारिनि थाखाय मावहैनायसै नालाय दा जेनेबा अल क्लियारावहाय बे हाब्रां सार इरागदाव आरो नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो फोजौखां होनदोंमोन ना फोजौखांना बिथांमोना माबायदि गोमानाय नों बिनि बारै मिथिगौ नामा एसे खोन्थायोबा आं बिनि माबाखौ ओरैनो बै समाव जोंहा ओरैनो माबा टेलिफन दंमोन आरो बिथाङा हाब्रां जेनेबा नों सोंदों हाब्राङा बिथाङा जोंनि सेकेन्ड बेटेलियननि सासे सिअ'मोन औ ओमफ्राय सासेया मा नाम दंमोनलाय फोजौखां एसिस्टेन्ट हम मिनिस्टारमोन आरो बिथाङा बेनिफ्राय इरागदावआ जाहैबाय पाब्लिक सिटि बिथांमोनहा माने गेलेमुआव गंगार राजाजों सावरायबाय थादोंमोन दा बे सावरायनायाव बिथांमोनहा मोनाबिलिनि 3टा बाजियाव सावरायदों जाहैबाय जों बेखौ टेलिफननि गेजेरजों जों मिथिदों थिग बे समावनो माने जोंनो मोनसे मेसेज होखादोंमोन आरो बे समाव केम्प कमान्डारा जोंहा सिला बिथांमोन सेरफांगुरिनि औ दा बिथाङा बुंदोंमोन माने बे समावथ' जोंहा रल कल जानाय जायो
मोनाबिलिनि बिदिनो 3टा बाजियाव दा बे रल कल जानाय समाव बिथाङा बुंदोंमोन जों दोरोदोना थाथ'नो माखासे आफादनि बुहुत प्रपार्टि दङ दा बिजनेसखौ जों दोनखोमानो ना अपेनै थानो बेबायदि जानायाव गावसोर बोरै बोरै रायलायखो जेबो नङा जों सावरायगासिनो दं होननानै गेलेमफुनिफ्राय जोंनि सारमोनहा फन हरबाय आरो दा बेबायदि जेबो नङा होननायखाय जों थाबाय थिग दाना अखानायै जों सोरांबाय सोरांनायनि उनाव 9:45 ना बेसेबांआव बे जिनिसा जाबाय आरो अल क्लियार अपारेसना दा ओरैनो नोंसोर दा एटेक खालामखांनायनि उनाव इन्डिया गभर्नमेन्ट बा भुटान आर्मिजों एटेक खालामखांनायनि उनावहाय नोंसोर माबायदि थानांदोंमोन बावहाय जेला जिहेतु नोंसोरनि केम्पा बा आफादनि केम्पा डिस्ट्रयखौनो होनना बुंजागोन बायजोबदों बा एटेक सिफायजोबना डिस्ट्रयानो जाखादों आरो डिस्ट्रय खालामजोबनानै होबाय बिनि उनाव नोंसोर जानाय लोंनाय माबायदि थानांदोंमोन जोंनाव मथा मथि सेकेन्ड बेटेलियनाव जों गासै 290 जन थायोमोन 290 जनाव जोंहा माखासे गाहायाव 80 जन दंफैयोमोन बिसोर बिथांमोनहा रेसन बोनो थाफैदोंमोन ओमफ्राय जोङो 200 जनानो हजों केम्पआव दंमोन आरो फार्स्ट टाइम जों जेब्ला पाब्लिक सिटिया न' उन्दुफैगोन बे न'खौ जों लुबाय थानाय समाव जोंनि साखाथियावनो जोंनि लांगोनायावनो थरसे बम गोलैफैदों आरो बेनिफ्राय जों सानदों मानो एसे गिदिर बम गोलैफैखो रावबोथ' रायज्लायस्लाबनो हालायासै बे गोलैफैनाय माने गावबागाव माने बे समाव BSMआ जोंहा गसाइगाव मालागुरिनाव बुंबा आरो बे बेलाप होननाय दंमोन आरो बिथाङा रेफारि सुनानै खारदो होनदों आरो बे समाव माने खारजोबनाय जादों आरो खारनानै मोनसे जायगायाव थादोंमोन बिथांमोनहा नाथाय अब्लाबो जोङो खारनाय जायाखै आरो जों साथामा मोगथों सार ओमफ्राय थिरांथा सार ओमफ्राय आं जों साथामजों जोङो 14 दिन थाबोदों आरो केम्पआव 14 दिन थाब्लाबो माने जेबो इन्डियान आर्मिफ्रा जोंखौ गावहरफिनाखै आरो जों केम्पआवनो थाबाय थादों ओंखाम संजादों जादों थाबाय थादों आरो एसे साइडआव उन्दुहैबाय सानाव जोङो बिदिनो साइडआव थाबाय जाहाथे जोंनि लोगोफ्रा सोरबा फैगोन नामा होननानै जों नेदोंमोन आरो 14 दिनावबो जों नेसेयावबो जों मानो थानो होननानै जों ओंखारबोनाय जादों आरो बे ओंखारबोनानै जोंहा रामफलबिल आनसलिक मैनागुरि बे गामियाव जों हाबफैनानै ओमफ्राय जोंनि लोगोफ्रा माने सेरखाय बेरखाय जाजोब्बाय माने जोंखौ रिसिभ खालामथ'वाखैमोन आरो जेनेबा जोंखौ सप्तासे आनजाद नायबाय बिनि उनावसो गावसोर जे जायगायाव केम्पआव थादों बे समावसो जोंनि लाइजामनि गेजेरजों जों बिथांमोनखौ लोगो मोनहैफिननाय जादों आरो बेनि उनाव बिथांमोनजों जों जेनेबा थाबाय थायै बिदिनो 3-4 माससो थाबाय भुटान हाजो केम्पआवनो आरोखि ना जों साइडआव थाफैबाय जेनेबा जोंनि बड'लेण्डनि हाग्रायावनो जों थाफैनानै गोबाव जाबाय गोबाव जानानै जेब्ला 2005 बेहायसो माने बायलेटारि आर्मिसोबा सिजफायारनि माबा लिरनानै हरबाय आरो दा सिजफायार फैखांनायनि उनाव आरो सिजफायाराव केम्पआव थाखादोंआनोसै बेनि उनाव जोबथारनायाव आङो मोनसे खोथाखौल' सोंगोन दा नोंथाङा बिदिनो एटेक खालामखाजोबनानै बा केम्प एटेक खालामखांनायनि उनावहाय दा जे जोंनाव मोनसे गोजोन गोरोबथा जादों होनना बुंदों बे गोजोन गोरोबथाखौ नोंनि गोसोआव माबायदि सानो दा गोजोन गोरोबथानि बेलायाव नोंथां सोंनाय बादि आं फिननाय होनांगौ जाहैबाय जिबायदि गोरोबथा जानांगौमोन आरो NDBनि थांखिया बे नंखायामोन NDBआ मालाबाबो बे गोरोबथाखौ लाखायामोन माखासे राजनितिकआ हाबनायाव सोरखौबा नारसिनबाय सोरखौबा दोनथ'लांबाय नैबादि जानायाव उफाय गैयैयाव बायद'था जोंनि लिडारफ्रा माने बे जिनिसखौ होनो गोनां जादों सहिखौ होनो गोनां जादों आरो खिन्थु कनफ्लिक्सन दंलायो मानो होनबा जोंहा लिडारफ्रा 3 खर'आ 3 बै सासेनि खर'जों मिलाया बै सासेनि खर'जों मिलाया बै सासेनि खर'जों मिलाया फारसेथिं दस्रा खर'आ हाबनानै थाबाय सिङाव गेजेराव बेनो बेजों रायलायो मुसे बैजों रायलायो मुसे नैबे जिनिसआव फैनायाव जोंनि दैदेनगिरिफोरा मोनसेबो आगोर मोनैयाव नैबे जिनिसखौनो जिरायथ'नोसै होननानै बिथांमोनहा सुक्ति खालामनो गोनां जादों होननानै आं बेखौ मिथियो आरो दा नोङो दा गोजोन गोरोबथानि सायाव नोंहा एसेब्लाबो माबा मोनसे बुंनांगौ दङ नामा गोजोन गोरोबथानि बेलायावथ' आं मा बुंनो जे जिनिसाव जोंहा
माखासे मेनिफेस्ट' लिरनाय दंखायो संबिजिराव लिरनाय दंखायो नङा होमबा एनडिएफबि हिसाबै दा जोंनावथ' बेफोरबायदि मेनिफेस्ट'आव संबिजिराव बेफोरबायदि लिरनाय गैयामोन बै समाव होनदों जों माने इन्डियानिफ्रायनो उदां जानानै थागोन बिनि उनाव जुदि इन्डियानिफ्राय जुदि जोंखौ उदां खालामना होनो हाया भारत सरकारा जों सेपारेटिस्टखौनो जों लाना थागोन नैबे जिनिसखौ जोङो दैदेनगिरिफोरा सावरायबाय थादोंमोन आरो बेनि गेजेराव बबे समाव बबे बारहावाया हाबखो जों मोनथिनो मोननाय मोनला बेफोरबायदि जाहैदों आरो होमबा नोंनि गोसोआव दाबो होमबा गोजोन गोरोबथाखौ एसे बोरैबा मोननाय दं दुखु मोननाय दङ खारन मानो होनोबा गोजोन गोरोबथा जादोंब्लाबो हमनानै ला जेनेबा जोंनि आफादा जेनेबा गावजों गाव गावस्रालांदों नङा होमबा 2008निफ्राय रन्जन दैमारिया गावस्रालांग्रोदों बेसेबांबा समनिफ्राय आरो संबिजिरा गावस्रालांलायबाय दा नैबेनि गेजेराव जों दैदेनगिरिफ्रा माने गावजों गाव माने कन्टेक्ट गैलाया बे थायो दस्रायाव बे थायो दस्रायाव बे थायो दस्रायाव कन्टेक्ट गैलाया मारै मावबा मारै जालांगोन मारै मावबा बोरै जालांगोन गावनि आफादनि माखासे संबिजिराव लिरनायखौनो बावलांजोबनो गोनां जानाय बेहायनो जाहैदों आरो जायखिजाया गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम हामबाय होननानै बुङो आं सोंबावनांगौ गोबां खोथा दंबावो मोनथिनांगौ गोबां दं बिथाङाबो आफादनिनो सासे सोद्रोमा 14 बेट्सनि बिथांखौ बुङो बि ख्राव ख्राव दा बि ख्राव ख्राव ओमफ्राय बिथांनि बिसियाबो सानसे समाव बर' हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन थ' बिजोंबो लोगोसे आं एसे फंनैसो खोथा जिहेतु इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो 4 लाख खरि रांखौ अनसुंथाइ होदोंमोन बिनि बारैबो बिथांनि बिसिजों आं फंनैसो खोथा मोनथिना लानो थ' नोंथांखौ आं बेखिनियावनो बिदाय लाग्रोनो साबाय हामबाय होननानै बुङो